लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन माने भिडिअखौथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअआ जाबाय कुइसननि एन्सार। जायफोरा आंनाव कुइसन खालामदोंमोन ना बेफोरनि कुइसननि एन्सारखौ आङो दाना फारि फारि होलांसै। आं नाम खारिलाया दे लोगोफोर, आं नाम खारिखायाना, बिदिनो कुइसनखौल' बुंनानै ओमफ्राय एन्सारखौ होलांसै आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर आं बेबायदि देलायदों, मोजां नुदोंना? ओमफ्राय लोगोफोर आंना माथोआ जा गिदिरना लोगोफोर, मानसिखौ नायनानै माथोखौ बेबायदि जागोन बायदि मोना न'। आंना माथोआ फिसा जानायबा नैबेबायदि फिसा जानायबा आङो जा मेथाइ खनसोदोंमोन। बैसागो मेथाइ लावरिं आंखौ लांफैदो, जुलिनि रादायखौ नों आंनो होफैदो, बेबायदि मेथाइ खनसोदोंमोन आङो लोगोफोर। आङो भिडिअखौ मोनायावसो खालामदो लोगोफोर। आङो कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायबाथाय मोनायावसो खालामखायो। सानफोराव सम मोनादि, आरो सानफोराव बेबायदि न' सिङाव हाबसोनानै ज्राव ज्राव जेव जेव रायलायबाय थाबा सोरबा मानसिफोर फैबा आयु बेस्रानि बिहामजोआ सोरदो रायलायबाय थादोहे न' सिङाव हारसिंनो बेबायदि होननानै सानगोन न' लोगोफोर। बेनिखायनो आङो न' सिङावसो बिनिखायनो आङो हरावल'सो खालामो भिडिअखौ। बेबो बिस्थिबारावल' आङो भिडिअखौ खालामना ओमफ्राय सुक्रुबाराव आपल'ड होयो। बिस्थिबाराव जोंहा आइमोना थायादि न'आव, माबायाव गामियाव आर'ज जायोना हराव, ओमफ्राय बेयाव थाङो ओमफ्राय आङो भिडिअखौ बानायो। नङाबा आइमोन थानायावबो जेबोथ' नङा, अब्लाबो हराव जोंहा बिहामजोआ सोरदो रायलायबाय थादो बेबायदि सानगोन ना। बेनिखायनो आङो रिप्लाइ भिडिअखौ बिस्थिबाराव खालामो। ओमफ्राय दाना आङो कुइसननि एन्सारखौ होलांनोसै, नायै होलांनोसै सोरबा मा कुइसन खालामसोदोंमोन। लोगोफोर आंना रायलायनाया दाना स्पिड जाहांबायल'। फार्स्ट समावबा आङो जा लाजिनानैनो दद' मद' रायलायनानैनो एकदमबारे थाखो सुरबो हाबो रायलायोमोन ना। दाना आङो लाजिस्राला लोगोफोर, आगोलावबा जा लाजिखायोमोन आं फार्स्ट समाव। बिदिनो खानो लोगोफोर फार्स्ट टाइमावलाय आरो। दाना आङो कुइसननि एन्सारखौ होलांनोसै। दिनै आं जा थाब रिप्लाइ होखागोन। आङो कुइसनखौ नै मबाइलाव नायै खोन्थानोसै। आं मबाइलखौ बिथि गाहायाव दोनना लानोसै। गिबियावनो दङ कुइसना, आब' नोंनि बिहाव बिखुनजोआ नोंखौ भिडिअ बानायब्ला जेबो बुङा नामा? कुइसनाथ' जोबोर मोजाङानो। आङो डाइरेक्ट खोथा बुंगोन हा लोगोफोर, थखायसिफोरखौ आं मोजां मोना। आङो हस्सा खोथा बुंगोन। आंखौ माने दासिम आंना चेनेल खुलिनाया मास मोनथाम जाबायना, ओमफ्राय बे मास मोनथामसिमावहाय माने आं जेसेबांखिनि भिडिअ बानायदों बेफोर भिडिअ बानायदों माने जोंहानि बिहाव बिखुनजोआ आंखौ जेबो बुङाखै आरोना, बानायबाबो जेबो बुङाखै माने। आरो आं सानदों आरोना, बुंनायबो नंखाया जेबो बिदि होननानै सानदों आरो। जुदि आङो खामानि दामानि मावालासिनो भिडिअल' बानायबाय थानायमोनब्ला देन एसेब्लाबो बुंगौमोन खोमा। ओमफ्राय आंथ' भिडिअल' बानायनानै थायाना, खामानिबो मावो, भिडिअबो बानायो, गोथावबो ओंख्रि सङो। आरो आं न'फोरनि खामानिफोरखौ फोजोबनानैसो माने भिडिअफोरखौ फ्रि टाइम मोननायावसो खालामोना। बेनिखायनो जोंहानि बिहाव बिखुनजोआ आंखौ भिडिअ बानायब्लाबो जेबो बुङा। बेनोसै एन्सारा। कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। मोजां कुइसना, मोजां मोनदों आङो कुइसनखौ। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन, आङो जा थाब एन्सार होखानोसै। मुथु पातलु नायनांगौ आंहा टिभिखौ आङो अफ खालामना दोनथ'दो। मुथु पातलुसो नायबाय थादोंमोन आङो। मुथु पातलु जा मोजां मोनखायोना, मुथु पातलु मुथु पातलु जा मोजां मोनखायोना। मुथु पातलुआनो जाहा मुथु ओमफ्राय पातलुआ आं। ओमफ्राय आङो एन्सारखौ जोलदि होनानै आंहा मुथु पातलु। नेक्स्ट कुइसना जाबाय, आब' नोंनि थांखिया मा? आंनि थांखिया, आं बेखौलाय सिगाङावबो खोन्थाखांबायमोन। ओमफ्राय ना आङो हस्सा खोथा खिथानि हा, आंना थांखिया समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे सोलायबाय थायो। ओमफ्राय बै समाव आं खिथादोंमोन ना, आंनि थांखिया जाबाय करिय'ग्राफार, ओमफ्राय प्रडिउसार जानो लुगैयो, बे आरोना थांखिया।
ओमफ्राय दासिमबोलाय थांखिया बेनो दंथ'यो दंनायालाय ओमफ्राय आरो माने एसे सोलायहां जागासिनो आरो आंना थांखिया समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे सोलायलांबाय थायो थांखियानो गद गैया अब्लाबो दा दसे थांखिया माने प्रडिउसार आरो करिय'ग्राफार बेखौनो जानो लुगैयो दा दसे आरोना उनाव सोलायनोबो हागौ मिथिला बेनोसै एन्सारा जिखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना दङ आब' नों दख'ना गाननो बायो नामा आयु मानो आंखौ बेबायदि कुइसन सोंदों आङो दख'नाखौ गाननो बाया आङो बयनिख्रुइबो दख'नाखौनो साबसिन मोनो ड्रेसफोरनि गेजेराव माने ओमफ्राय आंखौ बयनिख्रुइबो बांसिनै दख'नाजोंनो समायनाय मोनो आरोना आंखौ ओमफ्राय आङो दख'नाखौ गाननो बाया ओमफ्राय आङो दख'नाखौ गाननो बाया सम माने दख'नानि अनगायै बेलेग ड्रेसफोरबो गाननो लुगैयोना ओमफ्राय मा होनगोन बिनि माने बिनि एन्सारा जाबाय आङो दख'नाखौ गाननो बाया दख'नायानो आंनि बयनिख्रुइ साबसिन ड्रेस आं दख'ना गानब्लानो आंखौनो आं बांसिन समायनाय मोनो ओमफ्राय दख'नाखौ आं गाननो बाया बेनोसै एन्सारा थेंक इउ जिखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना जाबाय आब' नों मानो जौ फेनाय बादि रायलायो आं बे कुइसननि दाखालि बावै आङो बे कुइसननिबो भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय आङो जा गाजा मोनदों आयु जा गाजा कुइसन खालामना आंखौ माने आंबो गाजाखाना आं जेबो मोना बेबायदि कुइसन खालामबाबो आं जेबो मोना आंनो गाजाखाना माने इन्टारेस्ट मोनो आङो जेबो मोना आरो आंनो बुंखादोंना नोंसोरो आंखौ माबाफोर सोंनो लुगैदोंब्ला माबाफोर कुइसन खालामनो लुगैदोंब्ला गोसो बायदि कुइसन खालामनो हागोन होननानै आंनो बुंखादोंना बिनिखायनो खालामबाय आरोना बेफोरबायदि कुइसनखौ ओमफ्राय आङो बिनि एन्सारखौ मा होगोन दा माने आङो फेले रायलायोना बिनिखायनो आंनि रायलायनायखौ जौ फेनाय बायदि खोनायो आरोना लोगोफोर खोनायोना जौ फेब्लाथ' मानसिफोरा एसे फेले रायलायबाय थायोना बिनिखायनो आंनि रायलायनायखौ जौ फेनाय बायदि खोनाबाय खोमा न' जायबा आंखौ बेबायदि कुइसन खालामदों ओमफ्राय आब' नों मानो जौ फेनाय बायदि रायलायो होननानै कुइसन खालामदोंमोन ना बिनि एन्सारखौ आङो मिन्थिला आरो आंनि रायलायनायखौ जुदि जौ फेनाय बायदि खोनायोब्लाथ' खोनायसै आं मिन्थिला खिन्थु आंनि रायलायनायखौ जौ फेनाय बायदि खोनाया दे मिन्थिखा आरो आं जौबो लोंखाया आरो आङो जौ फेनाय बायदिबो रायलाया मिन्थिखा ओमफ्राय जिखि जाया कुइसना जोबोर इन्टारेस्टिं मिनिथावना कमेडि टाइपनि कुइसन आङो मोजां मोनदों कुइसनखौ मानो होनब्ला आंखौ मिनिहोनो हादों हेप्पि खालामहोनो हादों बिनि थाखाय कुइसन खालामग्रा नोंथांखौ थेंक इउ होननानै बुंहरनाय जाबाय ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना जाबाय आब' नोंसोरनिथिं गलपारा गैया नामा जोंनिथिं गलपारा दंनायालाय दङ माने एसेबां गैया आरोना बांसिनानो सानजारि माने आंनि रायलायनायनि सायाव लानानै सोंदो खोमा ना नोङो कुइसनखौ माने आङो सानजारि नालाय ओमफ्राय सानजारिनि रायलायथारोना आङो ओमफ्राय मानसिफोरा इदि होननाबो सोंहरो आंखौ आब' नोङो ख्रिस्टान नामा होननानै माने आंनि रायलायनायखौ ख्रिस्टाननि बादिबो खोनायो खोमा ना माने जोंनि खाथियाव ख्रिस्टानबो दंनायालाय अब्लाबो माने बहुत फिसासो आरोना बहुत फिसासो बिसिनि ओमफ्राय जोंनिथिंजाय गलपारा दं गलपाराफोरा बांद्राय गैया माने एसे दं बांसिनानो सानजारि दं ओमफ्राय जोंनिथिंनि गलपाराफोरा ना मा होनगोन माने एसेबां क'क्राझार साइडनि बायदि जाया आरोना रायलायनाय मानायफोरा सानजारिनि बायदियानो जायो आरो ओमफ्राय एन्सारा जाबाय जोंनिथिं गलपारा दं बेनोसै एन्सारा ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना दङ
ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना दङ आब' नोंसा गारि मटर दोंसोयो नामा माने बे कुइसना आं बिश्वकर्मानि भिडिअ बानायदोंमोन ना बेयाव फैदों आरोना गारिफोरखौ नुनायखाय सोंदों खोमा गारियालाय एसेबां गैया माने भिडिअआव जाखिनि नुदों बेखिनियानो आरोना गारिफोरा ओमफ्राय गारिफोरा एसे गोजाम जाबाय आरोना एसे बोरायबाय बेखिनियानोसै ओमफ्राय लोगोफोर आंखौ नायलाय आङो जा साइज नुखादो माने मा होनगोन उन्दै गथ' गोरलै बायदि नुदो नङाबा बुरैसो अनजिया आं माला बुरै जानानै हाथाय गगोनथाय माने जों गामि खाथियावनो सासे बुरै दङ हाथाय गनाय ओमफ्राय जा साइज नुखायो खुगाखौबो हाथाय गनायखाय जा साइज नुखायो ओमफ्राय आं बेखौ नुनानैनो आयौ आंनि हाथाया माला गगोन माला बुरै जागोन बेबायदि होननानै सानसै आङो आंखौबो जा साइज नुदों लोगोफोर बुरै जाबा थेलेबलेबनो आंनि हाथायाबो आंनि खुगाखौबो जा मोजां नुखागोन लोगोफोर ओमफ्राय नै खानायखौ आं माबायदि खोनालादों ओमफ्राय लोगोफोर दानाथ' आङो कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय ओमफ्राय दाना आरो सोरबाफोर माखौबा आयो मेगन सासोदों आंखौ ओमफ्राय लोगोफोर दानाथ' आङो कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय ओमफ्राय सोरबाफोर माने माखौबा कुइसनफोर खालामबावनोबा खालामजागोन आं मोजां मोनो लोगोफोर बेबायदि कुइसन खालामबाय थाबा मोजां मोनसै आङो माने कुइसन खालामबासो आङो रिप्लाइ भिडिअ बानायनो हागोन ना बेबायदि ज्राव जेव रायलायनानै रिप्लाइ होनो हागोन ना मोजां मोनो आरो लोगोफोर सोरबाफोर माखौबा कुइसन खालामबावनोब्ला खालामबावबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा माने आंनि ओमफ्राय जायफोरा कुइसननि रिप्लाइखौ मोनबाय नोंथांमोना साननानै लादो आब'आ कुइसननि रिप्लाइखौ होबाय होननानै ओमफ्राय आरो जायफोरा मोनाखै नोंथांमोना साननो नाङा आब'आ बा जोंनिखौबा होआखै मालाय बेबायदि होननानै साननो नाङा आङो गासैनिबो कुइसननि रिप्लाइखौ होखायो आरो आङो माने बेबायदि भिडिअनि गेजेरजों होआब्लाबो माने मेसेजनि गेजेरजोंबो हरबावसोना आङो सोरबाफोर माने माखौबाफोर सोंहरबाथाय आङो जा खोन्थानो जि क्लाब जाखायो ओमफ्राय मेसेजफोरजोंबो लिरहरलाबायखायो थाबनो माने मोजां मोनो आरो आङो रिप्लाइ हरनो जा मोजां मोनखायो ओमफ्राय मा बुंबावगोन जाबाय आङो लोगोफोर लोगोफोरा आङो जोबथारनायाव मोनसे मेथाइ खननो दै आङो मेथाइ खननो गोसो जादों आङो माने मैसो गारामाखौ लानानैब्लाबो माने हिन्दी मोनसे मेथाइ खननो दै जाब्बा जादा ओरैनो इन्टारेस्ट आरो टाइम पास आं र' खननोसै दे होमबा दिल का दरिया बही गया इश्क इबादत बन ही गया खुद को मुझे तू सौंप दे मेरी ज़रूरत तू बन गई बात दिल की नजरों की मैसो गारामा लोगोफोर मैसो गारामा लोगोफोर आं आवाज गैयिनि मिनिं दै 1 2 3 गो मिनिखांबाय लोगोफोर आं आवाज गैयै अबसे आंना मिनिनाया आवाज जाखायाना बारा ओमफ्राय लोगोफोर रायज्लायहोलां बांहोलां भिडिअआ गोलाव जाहोलां बांद्राय गोलाव भिडिअ जाब्ला मानसिफोरा नायनो इन्टारेस्ट मोना अनजियाबो बांद्राय गोलाव भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोना बेनिखायनो अबसे दानि जुगाव एसेबां गोलाव भिडिअ खालामखानो नाङा न' लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला गोदो गोदायनि जुगाव मानसिफोरा बहाबाफोर थांब्ला आथिंजों थाङोमोन ओमफ्राय आथिंजों थांखांनायनि उनाव बेबायदिनो सोलायबोबायना ओमफ्राय बेनि उनाव साइकेलजों थाङोमोन ओमफ्राय साइकेलनि उनाव बाइकजों थाङोमोन बाइकनि उनाव बिदिनो गारिफोर कारफोर फैबाय ओमफ्राय बेफोरनि उनाव बिनिख्रुइ एसे स्पिडसिन ट्रेन फैबाय आरो बिनि उनाव बिनिख्रुइ आरो स्पिडसिन गोजौआव बिरग्राया फ्लाइटआ बे फैबाय बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां माने बाथ्राफोरा मा होनगोन ओंथि गोनां जानांगौ ओमफ्राय आरो
सर्ट जानांगौ न' भिडिअफोरा लोगोफोर खिन्थु आंना भिडिअफोरा मा होनगोन ओंथि गोनां जाया जाब्बा जुब्बासो जायो मानसियानो एसे जाब्बा जुब्बा नालाय न' लोगोफोर अनजिनाया बिदिबाबो जायोहे ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आंनि भिडिअखौ लोगोफोर जाब्लाबो जायाब्लाबो नायबाय था दे लोगोफोर दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय